सेकेन्ड पजिशनाव दं बिटिआरआव मुस्लिम सम्प्रदायनि सुबुंफ्रा नङा होमबा सोर बुंदों बेखौ एबिएमसुनि माखासे दैदेनगिरिफोर जोंनि दाउफोराबो माथो बेबे बाबा गाबसै एसे मोजांल' मोनसै तो जाय हक मैयाहाय माबे मोनसे एसामिस निउस थाय डिबि निउसावबो दामनाय नुदों आं बहाबा जोंनिया बिटिआरनि डायनामिक लिडारफोरखौ ना बायदि रोखोम बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों खारन बुंजाखागोन बिथांमोना कयेकटा बाथ्राखौ पलिटिक्सखौ बिथांमोनाबो रोङा आंनि नुहुरनायाव बिथांमोनाबो जाया ओमफ्राय बयनिख्रुइसिनबो आनसाक्सेससिन होननानै बुङोब्ला इउपिपिएल दोलोआनो नङा होनबा मुस्लिम सम्प्रदायनो मा खोथा होदोंमोन दाना मा बुंजाखो नंगौना नङा सोर बुंजाखो प्रमद बर' बिथाङाथ' जौबो लोङा माबो लोङा गाइखेर लोंग्रा फुङावहाय सानि जायगायाव गाइखेर लोंग्रासो बिथां प्रमद बर' डायनामिक लिडारा फ्रुट्स जाग्रा सेकेन्डआव जाहैबाय इउजि ब्रह्म बिथाङाथ' एलक'आनो बेसेबांबा गोजानावखा बिथाङा फ्रुट्स जायो ग्रेप्स जायो बायदि रोखोम XYZ जायो ओमफ्राय गाइखेर लोङो फुंनि टाइमाव ओमफ्राय आरो नैबे जोंनिया मा होनना बुंगोन बेखौ एमपि ना माथाय नैबे जयन्त बसुमतारी बिथांमोननि सायाव मुस्लिम सम्प्रदाया माबायदि बाथ्रा बुंदों आंथ' बुंलायनाङा आं बुंबाथ' दा बहुद जायो ओंखारो बहुद खोथा ओंखारो नंगौना नङा दिनै बिथांमोनानो बुंदों मुस्लिम सम्प्रदायनि सुबुंफ्रा दावाबो होबाय मोजांनो थ' दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनासंनो गोनां जादों जों सेकेन्ड पजिशनाव दं मानो बुंजानो गोनां जादों होनबा जों बर' बेक्तिया बर' रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिया बेसेबां पजिशनाव थांगोन मोजाङै काउन्ट खालामोब्ला बर'नि पपुलेसना थार्डआवसो गोग्लैहैसिगोन 13 नाम्बारावसो गोग्लैहैसिगोन बर'नि पपुलेसन हिसाबै बेखौ नायोब्ला आरो दुखुनांथावनासिनबो आरो दुखुनांनानैथ' जेबो लाब गैया मुस्लिमा जिहेतु जनसंख्यानि खेत्रआवबा बिथांमोना 1 नाम्बाराव दोननांगोन जनसंख्या बारायनायाव थ' जोंनियाव दिनैहाय जनसंख्यायानो बिराद खम मानो बुंजाखो दिनैहाय बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ खामानिफोरखौ मावखांनानैसो बुंनाया मोजां मावबाबो मावाब्लाबो दिनै इउपिपिएलनि माबाफ्रा इउपिपिएल सुबुंफ्राना दुखु मोनगोन दै बा गाज्रि मोनगोन बिसोरो माने मा मावाखै मा खालामाखै इउपिपिएलआ नङा होमबा बेफोरबायदि बाथ्रा बुङो नंगौ खालामदों कयेकटायाखौ मावद्रायाखै होनना बुङा आंबो बिसोरखौ मावदों एसे एनै थेवबो दोनो जे मानो गुबुन हारिजों इउपिपिएल हानजानि सायाव मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंखो दिनै बै सुबुंफोरा मुस्लिम सम्प्रदायखौ लानानै देरहादोंमोन बे बाराव जों इउपिपिएल दोलोखौनो बिदाय होसिगोन होनना बुंदों होनबाथ' बिदायनि लाइनाव आरो जाखागोनबो बेयो आं जा नुहुरनाय रायजो राजानिफ्राय जों जाखिनि गिदिंनानै मोननाय आरो जा एसे एनै थौले मेलेम नङा होमबा जों थौले मेलेमसो दै गोथौ मेलेमजों सानग्रा नङा मेलेमा बयनियाबो समान ब्रेना खिन्थु हिसाबै जोंहा गुवार साननो रोङि मानसि इउपिपिएलनिया बयबो गोथौयै साननो गोरों नालाय मेम्बारनिफ्राय लानानै हाइ कामानसिम नङा होमबा बहुत माबा माबि कमिटिनिफ्राय बिराद हाइ लेभेलसिम सानो बिसोरो सिन्ता खालामो जोंथ' थौले मेलेमनि सानग्रा हिसाबै आरोखि मानो दिनै इउपिपिएलखौ बिदाय होनो नागिरदों बै थौले गोथौ सानग्रा गुवार गोसोजों सानग्रा नङा होमबा बै बेक्तिफोरा एसे सिन्ता खालामदो ओमफ्राय इउपिपिएलखौ नेक्स्ट नैबे इलेक्सनाव एसे हमथाना लाखिनोखौ सिन्ता खालामदो गोदान पलिटिक्सनि बाथ्रायाव एपिपि नङा होमबा
अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बेखौ इउपिपिएलआ थोर थोर गिनानै दङ बिथांमोनना जायगा जायगा 100% खहा जानो थांगासिनोबो दङ आरो जाखागोन बेफोरबायदि गोबाङानो बुंलायदों गोबां दोलोआनो बुंगोन बुंखागोन आरो नैबे हिमन्त बिश्व शर्मा साराबो बुंदों बर' रायजोआ बर'नि गेजेराव राजखान्थि दोलोखौ जयै जाजानखौ जों लुबैयो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्मा मामायाबो आरो बर'नि भटखौ गावस्रा जानोखौ लुबैयाखै आरो बुंबावदों मा जों जेरैखि जायाब्लाबो बिटिसिनि पलिटिकेल हान्जाजों गाज्रि जाना थानो हाया बिपिएफ जोंबो गाज्रि जाना थानो हाया इउपिपिएल जोंबो गाज्रि जाना थानो हाया आरो नैबे गोदान राजखान्थि दोलो बेजोंबो गाज्रि जाना थानो हाया बेखिनि बाथ्राखौ बुंदों जिखियानो जाला आं बेनि खेथ्रआव गोलाव बाथ्रा बुंला किन्तु नैबे एबिएमसुनि मुस्लिम सम्प्रदायनि मा बाथ्रा बुंदों नङा होमबा नैबे मोनसे खोथायाबा एसे रोखा जानानै दङ दै एपिबि बे राजखान्थि दोलोआ इउपिपिएलनि थाखाय माराक्ट' बिसाक्त जानानै दं गोरा जाना दं जायनि जाहोनाव दिनैहाय इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा दै गांलायबाय थादों खोनासंनि एसे मुस्लिमनि माखासे बाथ्रा बुंनायखौ बिटिआर गभर्नमेन्टक आह्वान जनाइछु जे बिटिएडित आमार धर्मीय संख्यालघु राइज सेकेंड लार्जेस्ट पपुलेशन आपनालोके जाने आमी बहुत आशा और आशारे एजन एमपी बनाई इउपिपिएल दलर परा पठाइছিলো और हेई एमपी जने किन्तु आपनालोके जाने वाकफ बिलक समर्थन जनाइছে गतिके स्पष्ट करि দিব বিচাৰিছো बिटिआर गभर्नमेन्ट इउपिपिएल दल आपनालोके हाजु थाকক এই 2025 सনত आमी ইয়াৰ प्रत्युत्तर दियार कारणे प्रस्तुत হৈ আছো ইতিমধ্যে সামাজিক মাধ্যমত দেখা গৈছে ইউপিপিএল দলৰ শীৰ্ষ নেতা উৰ্খাও কৰা বৰ্মই সামাজিক মাধ্যমৰ জৰিয়তে এক আনন্দ উল্লাস প্ৰকাশ কৰিছে এই বিষয়ত কি ক'ব মই সেই কথাটোৱে কৈছো এইটো আনন্দ উল্লাস ধৰ্মীয় সংখ্যালঘু ৰাইজৰ এগেইনষ্টত এই কাৰণেই কৰিছে তেওঁলোক নাগপুৰৰ যেটো আৰএছএছ সেই আৰএছএছক মানে ফুৰ্তি দি সন্তুষ্ট কৰাৰ কাৰণে ইহতে মানে কিবা জনাইছে এজন মন্ত্ৰীৰ জৰিয়তে হেতু মানে উৰ্খাও গৌৰৱ ব্ৰহ্মই জনোৱা নাই হেতু ইউপিপিএল দলে জনোৱাইছে গতিকে সেই কথাটোৱে কৈছো 2025 চনত ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে বিটিআৰডিৰ মুছলমানি মানে প্ৰস্তুত হৈ আছে ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে